खावनानै लांबाय सना गोसोखौ आंनि नोंनिसिम नों मानो सना बुदिया गोरबोआ नोंखौनो सायख'बाय। लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर सिबुं प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनिफ्राय गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों खावनानै लांबाय आरो बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै आं दाख्लैबो मोनसे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होखादोंमोन आरो बे मिउजिक भिडिअआव फावखुंग्रि महरै दङ फुजि बसुमतारी आरो क-एक्टर महरै दङ बुकुल नार्जारी बिथाङा आरो मेथाइ रोजाबगिरि महरै सोमखोर दैमारी लोगोसे आसा बर' बिथां सानैया। दा लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां खावनानै लांबाय मिउजिक भिडिअआ थाबैनो बिथांमोननि सिबुं प्रडाक्शन चेनेलाव रिलिज जानो थांगासिनो आरो नोंथांमोना नुखादों जानांगौ ससियेल मिडिया फेसबुक इउटुब इन्स्टाग्राम बेफोराव गोबां माखासे रिल्स बानायग्रा बिथांमोननिनो बे फैनो गोनां खावनानै लांबाय मिउजिक भिडिअनिनो ससे मेथाइजों गोबां मानसिफ्रानो रिल्स बानायगासिनो दङ आरो दा बे मेथाइआ गोबां ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनखादों जानांगौ। दा लोगोफोर बिनिखायनो नोंथांमोना बे मेथाइनि मिउजिक भिडिअखौ जाय नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय आरो जाय नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ रिलिज जानाय लोगो लोगो नायनो थाखाय नोंथांमोना सिबुं प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन दे लोगोफोर आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन। जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय सिबुं प्रडाक्शन चेनेलाव। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै बेफोरबायदिनो आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।